खुलुमबाय स्टुडियो दं आं भाग्यश्री बसुमतारी सरकारि नङि देहा फाहामसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान एसओपी सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव गोथै सहफोरखौ गोख्रोङै हमथाना लाखिनायनि बेरेखायै गोख्रों राहाफोर सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव गोथै सहखौ 2 घन्टानि बारा लाखिनो मोननाय नङा नंगौ सरकारि नङि देहा फाहामसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान एसओपी फोसावदों बे बारनिफ्राय सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव गोथै सहखौ 2 घन्टानि बारा लाखिनो मोननाय नङा आरो जुदि सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव नोंथांनि नखरनि सुबुंनि गोथै सहखौ 2 घन्टानि बारा लाखियो अब्ला नोंथाङा 104 नम्बराव कल खालामनानै अजद होनो हागोन नोंथांनि मोनसे अजदानो सरकारि नङि देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ बन्द खालामगोन जुदि सरकारि नङि देहा फाहामसालिफोरा नेमखौ सिफायो अब्ला सरकारि नङि देहा फाहामसालिनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन आरो बे देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ 3 दाननिफ्राय 6 दानसिमनि थाखाय बन्द खालामनाय जागोन लोगोसे 5 लाख रां जुरिमानाबो होनांगोन आरो जुदि नेमफोरखौ खनले सिफायोब्ला देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ अरायनि थाखाय बन्द खालामनाय जागोन सरकारि नङि देहा फाहामसालियाव रां होनो हायाब्लाबो गोथै देहाखौ 2 घन्टानि बारा लाखियाजासे नखरनो गथायनांगोन आरो बे नेमा 1 आगस्तनिफ्राय गोहोम गोग्लैगोन खुलुमबाय स्टुडियो दं आं भाग्यश्री बसुमतारी सरकारि नङि देहा फाहामसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान एसओपी सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव गोथै सहफोरखौ गोख्रोङै हमथाना लाखिनायनि बेरेखायै गोख्रों राहाफोर सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव गोथै सहखौ 2 घन्टानि बारा लाखिनो मोननाय नङा नंगौ सरकारि नङि देहा फाहामसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान एसओपी फोसावदों बे बारनिफ्राय सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव गोथै सहखौ 2 घन्टानि बारा लाखिनो मोननाय नङा आरो जुदि सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव नोंथांनि नखरनि सुबुंनि गोथै सहखौ 2 घन्टानि बारा लाखियो अब्ला नोंथाङा 104 नम्बराव कल खालामनानै अजद होनो हागोन नोंथांनि मोनसे अजदानो सरकारि नङि देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ बन्द खालामगोन जुदि सरकारि नङि देहा फाहामसालिफोरा नेमखौ सिफायो अब्ला सरकारि नङि देहा फाहामसालिनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन आरो बे देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ 3 दाननिफ्राय 6 दानसिमनि थाखाय बन्द खालामनाय जागोन लोगोसे 5 लाख रां जुरिमानाबो होनांगोन आरो जुदि नेमफोरखौ खनले सिफायोब्ला देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ अरायनि थाखाय बन्द खालामनाय जागोन सरकारि नङि देहा फाहामसालियाव रां होनो हायाब्लाबो गोथै देहाखौ 2 घन्टानि बारा लाखियाजासे नखरनो गथायनांगोन आरो बे नेमा 1 आगस्तनिफ्राय गोहोम गोग्लैगोन खुलुमबाय स्टुडियो दं आं भाग्यश्री बसुमतारी सरकारि नङि देहा फाहामसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान एसओपी सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव गोथै सहफोरखौ गोख्रोङै हमथाना लाखिनायनि बेरेखायै गोख्रों राहाफोर सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव गोथै सहखौ 2 घन्टानि बारा लाखिनो मोननाय नङा नंगौ सरकारि नङि देहा फाहामसालिफोरनि थाखाय मोनसे गोदान एसओपी फोसावदों बे बारनिफ्राय सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव गोथै सहखौ 2 घन्टानि बारा लाखिनो मोननाय नङा आरो जुदि सरकारि नङि देहा फाहामसालिफोराव नोंथांनि नखरनि सुबुंनि गोथै सहखौ 2 घन्टानि बारा लाखियो अब्ला नोंथाङा 104 नम्बराव कल खालामनानै अजद होनो हागोन नोंथांनि मोनसे अजदानो सरकारि नङि देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ बन्द खालामगोन जुदि सरकारि नङि देहा फाहामसालिफोरा नेमखौ सिफायो अब्ला सरकारि नङि देहा फाहामसालिनि बेरेखायै गोख्रों राहा लानाय जागोन आरो बे देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ 3 दाननिफ्राय 6 दानसिमनि थाखाय बन्द खालामनाय जागोन लोगोसे 5 लाख रां जुरिमानाबो होनांगोन आरो जुदि नेमफोरखौ खनले सिफायोब्ला देहा फाहामसालिनि लाइसेन्सखौ अरायनि थाखाय बन्द खालामनाय जागोन सरकारि नङि देहा फाहामसालियाव रां होनो हायाब्लाबो गोथै देहाखौ 2 घन्टानि बारा लाखियाजासे नखरनो गथायनांगोन आरो बे नेमा 1 आगस्तनिफ्राय गोहोम गोग्लैगोन